खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' साहित्य सभानि 65थि मिरुआरि बोसोरारि जथुम्माया 9 जानुवारि खालारनिफ्राय जानो गोनां। थामहिनबा गाबोननिफ्राय सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जानो गोनां हाबाफारिया लाहार फाहार खालामगासिनो, जेराव आबुङै महर मोननायनि लामायाव, जेराव चिरां जिल्लानि बरलागाव थेंफाख्रि फोथाराव खुंफुंजागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जानो गोनां बर' साहित्य सभानि जथुम्माया 4 कौटि रांसो बाजेटजों खुंफुंजागोन। बे जथुम्मानि थाखाय साखाफारा फ्राय जोब्बाय। जाय जथुम्मायाव बर' हारिनि जानानै थुनलाइ, हारिमु, जाग्रा आदार दिन्थिफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय, हारिमु दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन। लोगोसे बिजाब गलाफोरजों आरोबाव गं 500सो गला थागोन। बे जथुम्मायाव नेपाल, जापान आरो बांलादेशनि थान्दैफोरा बाहागो लागोन होनना मिथि मोनदों। जानो गोनां जथुम्मानि समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 10 जानुवारि खालाराव जानो गोनां गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। थांनाय सानखालि बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि गपालपुराव गुबुन गुबुन रोखोमनि केक आरो केक बानायग्रा मुवाफोर, न'आव बानायनाय बिस्कुट, बिहु एबा मागोआव जाग्रा मुवाफोर, आइजोफोरनि थाखाय मुवा बेसाद आरो गोबां रुम साजायग्रा मुवाफोर होनाय गलाखौ बेखेवनाय जादों सासे आइजोआ, जेराव बिस्मितास एम्प'रियाम मुंनि गलाखौ 15 नं माहारियारि राजा लामानि गहपुरनि गपालपुराव फुंबिलि समाव खुलिनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गोथाव केक, बिस्कुट बानायनायजों लोगोसेनो गोबां लाइमोन आइजोफोरखौ केक आरो बिस्कुट बानायनायनि फोरोंथाय होनानै गहपुर समाजाव मोजां मुं आरजिनो हानाय बिस्मिता सयकिया गावनि नाजानायनि गेजेरजों बे गलाखौ खुलिनो हादों। बिस्मितास एम्प'रियामाव बायग्राफोरा बिस्मिता सयकियाजों गावनो बानायनाय बायदि रोखोमनि गोथाव केक, बिस्कुट आरो जाग्रा मुवाफोरखौ बायनो हागोन होनना फोरमायनाय जादों। बेनि अनगायैबो फोरमायबावदों दि केक आरो केक बिस्कुट बानायनो थाखाय नांगौ जानाय गासैबो रोखोमनि मुवाफोरखौ बिस्मितास एम्प'रियामावनो मोननो हागोन। बेनि अनगायैबो लाइमोन आइजोफोरा बे गलायाव गाव मोजां मोननाय बायदियै खम बेसेनावनो गुबुन गुबुन रोखोमनि गहेनाफोरखौबो बायनो हागोन। गुबुन मुवा बायनो थाखाय बायग्राफोरा बिस्मिता सयकियाखौ 6001835814 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन होनना बिस्मिता सयकिया फोरमायदों। रुंसारि जुबिन गार्गनि नखरनि सुबुंफोरा दा बिथांनि थैनाय केसनि सायाव गोख्रै बिजिरनायनि थाखाय दाबि खालामगासिनो दं। महरगिरिनि बिसि गरिमा सयकिया गार्गआ नखरनि गुबुन गुबुन सोद्रोमाफोरखौ लानानै बावैसो सिगां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे लाइजाम दैथायहरनानै बे केसनि थाखाय स्पेशेल बिजिरसालि दाफुंनो आरो रायजोनि जानानै खामानि मावनो थाखाय सासे गोख्रों सोरखारि उकिल थिसननो खावलायदों। गिबि मन्त्रिनो हरनाय लाइजामाव गरिमा सयकिया गार्गआ मख'दों दि साफ्रोमबो दायनिगिरिफ्रा गावसोरनि रैखाथिनि थाखाय हादोराव गोजौ थाखोनि रोंगौथि गोनां आरो गोजौ थाखोनि उकिलफोरखौ थिसनदों। दायनिगिरिफोरनि हेंथायै जुबिन गार्गखौ न्याय होनो थाखाय समान महरै गोख्रों आरो मानगोनां सोरखारि उकिलफोरनि हानजा थानाया गोनांथार। बिथांमोना मोनसे स्पेशेल बिजिरसालिनि गेजेरजों बिजिरनायखौ फोजोबनो खावलायो, जाहाथे आयेनारि खान्थिया गोलाव जाया। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बे आयदानि सायाव गोनांथार बिबुंथि लाखियो। गिबि मन्त्रिया फोरमायनाय बायदिब्ला 9 जानुवारियाव जानो गोनां हादोरसा मन्थ्रिनि जथुम्मायाव बे आयदानि सायाव सावरायनाय जागोन। दिनै साहा गुवाहाटीनि सिलाग्रान टाउनाव कामरुप मेट्र डिस्ट्रिक्ट बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि 11थि गोदान बोसोर फालिथाय आरो लोगो हमलायनाय हाबाफारि लानाय जादों। जाय हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि गोबां गोदान गोजाम आर्टिस्टफोर लोगोसे फावखुंगुरिफोरा बाहागो लादों। बेजों लोगोसे हांख्रायजानाय गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारियाबो बाहागो लादों। बिथांजोजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि जेसास केरकातारि, मेन्देला ब्रह्मजों लोगोसे गोबां महरगिरि, सावथुन दिथागिरिफोराबो गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे कामरुप मेट्र डिस्ट्रिक्ट बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि 11थि लोगो हमलायनाय हाबाफारियाव बाहागो लादों। गुवाहाटी नोगोरमानि सासे आइजोआ गावनि प्राइभेट सेक्टरनि साख्रिखौ नागारनानै उलनि खुन्दुंजों बायदि रोखोमनि सोरजिलु मुवाफोर सोरजिनानै गावनो गाव सोनारनायनि मोनसे बिदिन्थि दिन्थिदों। न'आव बियो उलनि खुन्दुंनि क्लिप, गुबुन गुबुन रोखोमनि हेयार बेन्ड, फुथुला, साबि आस्थाम, केरा, मेगननि केस, इयारफन्स, कभार, बायदि बायदि बेगनि थफ्ला, बेग आरो बायदि बायदि महरनि दख'ना आरो गुबुन गुबुन मुवाफोरखौ बानायदों।
नोगोरमानि लासित नगरनि थागिबि रुपाली पाले बिथांजोआ जाय थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो गावारि खोन्दोआव खामानि मावबोगासिनो दंमोन। बिथांजोआ थांनाय बोसोरनिफ्रायनो उलनि खुन्दुंनि मुवाफोर बाहायजेनदोंमोन। बायग्राफोरनि गोनांथिया बांनायजों लोगोसे बियो लासै-लासैनो मोनसे फिसा फालांगियाव सोलायदोंमोन। बिथांजोनि दिहुनजानाय बेसादफोरा हाथायाव जर'खा बाख्नायजादों आरो गोबां बायजादों। गुबुन-गुबुन मेला आरो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो बियो गावनि दिहुनजानाय बेसादफोरखौ फाननो हादों आरो खामायनायनि फुंखा खुलिनो हादों। बिथांजोआ बे हाबाफारिया बिथांनि नखरनि रांखान्थियारि हालोदखौ गोख्रों खालामदों आरो गावखौबो सुंथानो हानाय मोनसे थासारि लाबोदों। बिथांजोआ बुंनाय बायदिब्ला आं गोबां बोसोर प्राइभेट सेक्टराव खामानि मावदोंमोन। बेनि उनाव आं सानदोंमोन दि आं माबा मोनसे फालांगि जागायनांगौ। आं प्राइभेट सेक्टरनि साख्रिखौ नागारनानै बेफोर फालांगिखौ जागायदोंमोन आरो बे फालांगिखौ खालामनाया आंखौ खुसि खालामो मानोना बेयो आंनि गावनि फालांगि। आं बेखौ आंनि गोसोबायदि खालामनो हायो। गुवाहाटीआव उलनि खुन्दुंनिफ्राय गुबुन-गुबुन मुवा बानायना सासे आइजोआ गावनो गाव सोनारनो हानानै मोनसे समाजाव गोग्गानाय लाबोनो हादों। फैबाय थानाय एसेम्बलि बिसायख'थिया जानो थाखाय बारा गोबाव गैलिया। खुंथाय सोरखारनि हेंथा आरो बेरेखा दोलोफोरा हादोरसानि मोनफ्रोमबो खना-खनला बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों। बेजों लोगोसे राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोरोबलायनायनि सायावबो सावरायनाया सोलिदों। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माखासे गोनांथार फोसावथायखौ होदों। बेनि सोमोन्दै बिथाङा बुधबारखालि धेमाजियाव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुंदोंमोन दि 15 फेब्रुवारिनि गेजेराव गासैबो थि जागोन। थांनाय माखासे सानफोराव मिरु नखर मन्थ्रिखौ लोगो हमनो थांदोंमोन। हाग्रामा महिलारि बिथांजोंबो आं लोगोआव दं। बेनि सिगां प्रमद बर'खौबो आरो नखर मन्थ्रिखौबो लोगो हमदोंमोन। एजिपिनि आफादगिरि अतुल बराजोंबो आं गुवारै सावरायखांबाय। जोंनि सावरायनाया दासान्दि सोलिगासिनो दं। मासि राननाया मोजाङै जागोन। जेबो जेंना जानाय नङा होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। नगाव जिल्लानि 55टी दिं बिधानसभा बियाबनि सिङाव भट सोगिरि फारिलाइखौ लानानै सोमजिनाय गोनो गोथो जानायखौ बेनि सायाव नगाव जिल्ला बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'आ मोनसे गोनांथार खेंफोरथि फोसावदों। जिल्ला खुंथाया माखासे खौरां बिजोंफोराव फोसावनाय खौरांखौ 199 दुमदुमिया बालिसात्रा गोजौ गेजेर फरायसालिनि भट सोग्रा मिरुनि भटार फारिलाइयाव सोरबा सिनाय मोनै सुबुंनि मुंखौ सोसननाय जादों होननानै बुंनाय जादों। जिल्ला बिसायख'थि मावख'गिरिया फोसावनाय बायदिब्ला 2025 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय 163 नं न'नि भट होगिरि जाहारा खातुन, जाहिदुल इस्लाम, अबुसियामिन अनिसारनि मुंफोरखौ गोरोन्थियै एखे न'नि नम्बरनि सिङाव सोफादेरनाय जादोंमोन। बे मुंफोरखौ 2026 मायथाइनि ड्राफ्ट भटार फारिलाइयावबो बेबादिनो नुनो मोननाय जादों। खुंथाया रोखा खालामनाया होयोदि बे भटारफोरा सिनाय मोनै सुबुं नङा, खालि बिसोरनि न'नि नम्बरा थारैनो 163K जानांगौमोन होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि प्रि रिभिजन हाबाफारिनि बाहागो महरै खुंनाय नखर सार्भे खालामनाय समाव बुथ थाखोनि मावख'गिरिफ्रा न'नि नम्बरनि बे गोरोन्थिखौ सिनायथिदोंमोन। गोसो गुदुं भटारफोरा सिगांनिफ्रायनो जाखाबायमोन होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।